Hello everyone, बरायबाय बयखौबो दिनैहाय बेंटल बाजाराव थांनो नागिरदों आङो सप्तायाव खेबसे जायो बिस्थिबार बारायावहाय एसे क्रिसमासनि शपिं खालामला बायहैनोसै आरोना ओमफ्राय जायफ्रा बेंटल बाजारखौ नुफेराखै बिसोरो नायलांनो हागोन माबायदि जायो बिराद गिदिर जायो दै बाजारा फेमिलि लानानै थांगोन ज'नो नोंथांमोनाबो नायलांनो हागोन एसे शपिं खालामो थांनायजों लोगोसे भिडिअ खालामनानै देखायनोसै आङो दा थांनोसै न'आवहाय गालांथ'नायसै दान्दैसे ओमफ्राय खारबो बायनो हायाखै नालाय बाइकआखौनो गंनैबो लांनोसै नैबे आंनि नैबे बुरैनि जाहैबाय ओइ बबा खार दंब्लासो खेबसेन ज' थांनो हाबायमोन उफाय गैया गङै लांनायसै जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिलसिमाव नायनायसै बायनो खब्रैखौहाय ट्राइ खालामनि दे बेटा खब्रै बायनांगौ दा ओइ मामि खब्रै बायनांगौ दा दे एप्रिलसिमाव ट्राइ खालामनि न'आबो एसे बाखि दंबावो आंहा नै फिसा लुसाबदों ओरैहाय माबा माबि सेलेब सुलुब बानायाखै मिस्ट्रियानो माबा गुलाब जाजोबनानै मयबासो ब्लड खाटना होदों सेन्नायावसो फैसा आरो हरजोबबायमोन आङो थांनि बेंटलाव रिजार्भ मोनफैबाय दायो आइफवालि पिकनिक स्पट बारस'बाय फुरा ओरैहाय सिदानो बास फैदों नै पिकनिक जानो बासआ नै फैगासिनो ओरै गाहायाव नायदो नै आइफवालि पिकनिक स्पट बियो फाइनालि दा बाजाराव मोनफैमारबायानो बेंटल बाजाराव बिराद गिदिर बेंटल बाजाराबो एसे गेजेराव हाबनानै देखायनोसै मना गिदिर लाखाबाय जोंना नै फुरा लांखानोसै जों बुंजासे ভাল ना दे फलोवार्सफोर दा ओरैहाय एसे देखायनोसै बेसेबां दामि दं मा 50निफ्राय दंखायो आयु बिराद मोजां दख'ना नै बेफोरलाय बेसेबां आयु 500ल' ने औ नै एभेलेबेल दङ लांफैनो हागोन बेंटलाव ब्रेन्डनि टेननि सेस दंजोबो भिडिअ खालामदोंबा दख'ना बायदों दे दामि दंथारो ना मा ब्लाउसालाय दामि नै गोबां हरनो हायाखिसै एसेखौनो हरबाय आङो ओमफ्राय माबा बुंनाय मा होनो आं जिराजिरिनि आदा मा क'क्राझारनि आच्छा दुखिया मानसि बिबायनानैहाय जानो गोनां आरो अननानैहाय जायफ्रा नैबे ब्रादारखौ नुलाङो बेंटलफ्राव एसे एनै सान्दा होलां आरो नोंथांमोननि थाइसे थाइनैजोंनो जेन बे ब्रादारा माबा मोनसे फिसा थांनानै थानायाव जोंना नै ब्रादारा बेंटलाव फैदों ओमफ्राय बेयो बेटारि गारिया दाख्लैहाय आं माबायावबो लोगो मोन्दोंमोन दा गारियावबो बेसेबां किल'मिटार खारो होनदोंमोनलाय 100 किल'मिटार मा 100 किल'मिटार 100 किल'मिटार खारो नैबे बेला होनायलाय ओमफ्राय स्पिडआ बेसेबां गोख्रै खारो बेलाय 20-22 ने फुरा क्रिसमासनि होंगो दोंगोल' जादों नै मानसिया गस्ला बाजारा जायगानो मोनलायाखै नै फुरा गस्लानि बाजार जाहैबाय इयो जि जोम बायनायनि बिराद गिदिरथार ओरैहाय नै फुरा बिहिरल' नै हाबलाङो लामानो मोनलायाखै फुरा बिहिरथार बेंटल बाजारनि ओरैहाय हाबलांनि सिङाजों नैबेसोरनो हामो माथो गायदेरनोलाय ना गायदेया ओरै बाजार बायदों सोर बोरायनि आयै
सोर माबायदिखौ हामजानाय दं रेमिनि खलायदों नै मानसिफ्रा नायद' माबायदि गस्ला सिफ्रा नै पुरा दङ मानि मुलि जाखो आब' गेस्टिकनि बेंथलाव नै गेस्ट्रिकनि मुलि मोनो गेस्ट्रिक प्रब्लेम दंब्ला लांफैदो ने आराम औ थाब्रा जालायदो नै ओरैलाय हाबलांनो लामायानो मोनलायखा नै मानसियानो बबा बुंजोबना दं नै ओरैहाय आयु थाब्रा जालायना दं नै क्रिसमासनि बाजार जाहैबाय नालाय सोर बोरै जि जोम बायना लांफैदों ओरैहाय नै फुरासो लांखानोसै गावनोहाय सालाखौ हाब नै मा मुलि मोनो मादै मा मुलि औ माने रोदा रुदुनि देनायनि आयुर्वेदिक जाहैबाय ओरै दखना बाजारा नै थाब्रा जालायदों नै आयु सोरबोरै मा जात फसायनायनि नायनाय नै बायदों सिख्लाफोरा बायदों आयु नै दखनाफ्रा मोजां दङ नै नायगासिनो दं सोरबोरै नै मा जात बायनाय मोजांल' फानखादों नै खेबखुमा लांनायसै आं उनावहाय बादावलायथोंसै गाव नुब्ला फैसाय नै अयथासार बिहिरखा बेखौबो खेबखुमा लांनायसै उनावहाय गाव नुब्ला नै नुलायथोंसै आरोखि ओमफ्राय नैबे आब'नि दखाना बेनो बांसिन नांखायोना आब'निया नांदोंमोन नै जाग्राबो दंजोबो पुरा जाग्राबो फानफालायबावोसो किथिरिन ग्रुपनि प्रेसिडेन्ट आब'आ नै आयु फबजोबनायनिल'खा जेरैबो आरो इथिंजाय दंबावोसो आं एसे देखायबावखानायसै नायदो सोर नै दख'ना फानग्राफ्रा मालाय लाजिलायखादों नै दख'ना फानग्राफ्रा नै एबा माबायदि दाम जानाय एबा ओरैबो नै पुरा नै